guys, Khulumbai nwngthangmanखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आङो बैसागु एलबाम लानो थाखाय जिहेतु थांखु थेमा फैगासिनो आदा फैलाजों स बेनिनो शुटिंनि थाखाय आङो मोनसे जायगायावहाय थाफैदों बेनो जाहैबाय लोखि बाजारनि खाथियावहाय mwjangwinw ओमफ्राय मा केम होनोमोनलाय थबगां जंगल केम्पआवहाय आङो स्टे खालामदों स नोंथांमोननो आं सानबाय मा जे एसे दिन्थिनानै होनि आरो थानानै आं बिराद मोजां मोनदों बेनि थाखायनो आरोना स नोंथांमोनाबो मालाबाफोर फैयोबा मोजां जागोन स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै ओइयो गेटनिफ्राय नैबिथिं ओंखाम जाग्रानिफ्राय नैबिथिं कटेज ओइ बालनि मारियाखै कटेज ओइयो थबगां जंगल केम्प mwjangwinw स दायो जोङो शुटनि थाखाय पाठशालायाव फैदोंमोन नालाय आं दिनैहाय नोंथांमोननो थबगां जंगल केम्पखौहाय नोंथांमोननो रुम टुर खालामनानै दिन्थिगोन सिमला लोखि बाजार खाथियावहाय ओमफ्राय बेखौहाय mwjangwinwबो होननानै बुङो बे जायगाखौ आरोना स नैबेबायदि आरोना कटेजआ बिथिंबो बैथिंबो दङ ओमफ्राय जों थानाया बेयावहाय आरो ओमफ्राय दायो आं नोंथांमोननो आरामसे रुम टुर खालामनानै दिन्थिगोन फैदो केन्डेलखौ खेवनोसै आङो लाइटखौ किया स नैबेनो रुमा दख'नानि पर्दा होलायनाय आरो ओमफ्राय बेड आरो डाबल बेड ओमफ्राय नै जोंनि बेग्सफोर दङ जों बेयावहाय 2-3 डेजआनो जालांबाय ओमफ्राय चेयार दङ बिथिं ओमफ्राय बिथिंहाय बेबायदि आरोना भिउआ बिथिं आरामसे टाइम स्पेन्ड खालामनो हागोन जंगलनि एक्सपिरियेन्स लानो हागोन होनदों स नोंथांमोनाबो मालाबा मानासावहाय बेरायनो प्लेनिं खालामदोंबा बेयावहाय थाफैनो हागोन आरोना बेयावहाय थानायजों लोगोसे जानाय गासैखौबो मोनजोबखायो जेबो सिन्था खालामनो दरखारानो गैया आरो लोगोसे खाथियावनो दङ भुटान स नोंथांमोना खेबसे फैनायावनो माने एक गलियावनो सिकार खालामनो हागोन मानो होनोबा नोंथांमोना मानासबो बेरायनो हागोन आरो लोगोसे भुटानखौबो नायनो हागोन आरो स मोजां ना बरिया ना दायो आङो ड्रेस चेन्ज खालामनानै लाबाय आरोना बिराद मेंबायमोन शुटनिफ्राय उपाय गैया होमबाबो ओमफ्राय दिनैहाय जोंना शुटआथ' जोब्बाय ओमफ्राय थांखु थेमाया आदा फैलाजों जाबारायदों ओमफ्राय बे जोबनायनि आदाखौ होनदों आङो नोंसिनि जायगायाव आंखौ एसे बेरायहो होननानै ओमफ्राय बिसोरो लाइथुनमोनखौ होनबाय आरोना आङो नोंसिनि जायगायाव मा मा बेरायनाय जायगा दङ सब बेरायगोन आंथ' होननानै स माहा लाङो नायनोसै बिसोरो आदा फैलानि गारियाव गाखोनायदो ओंखारबावगोनसो दा सानरुफथिं बरियालै आंहा आदानिया आराम आरो कम्फर्टेबल मोजां नांदो खिन्थु गारियाव जनानै बिराद कम्फर्टेबलथार आरो सेपारेट ना बियो आराम जायो dia wow dari ada filan gaरियाव पुरा enjoy बर'सोलै आं लाजिबाय हारसासो नै आदा फैलाया सालायगासिनो मेकआप लानाय बायदि गुफुर हेन्डसाम थार नुलायलायदोलै
Tangsel mana? Manas National Park. Melodias, ekdom godoनि आंनि दोंसे मामोनलाय सुजुनाय माला माबा माबि दाबो मायबा मायबि खोनासंबाय थायो आरो खालि गोदोनिल' मेथाइ खोनासङो Wow, so beautiful. Wow. Hai lại trường, hai lên một chiếc tán nữa. Hai ăn một chiếc tán nữa interesting. Đúng à? Diनै आङो बे मुसा रिजर्टआवहाय दिनै फैनायजों सेकेन्ड टाइम जागोन आरो ना फार्स्ट टाइम सोरजों फैदोंमोन मिथिबायना बेफोरखौनो नोङो गोरोबदो उदांस्रि शुटिंआव फैदोंमोन आरो ना बेयावहा नोंसोर माने आंखौ इदि नायबाय थादों उदांस्रि शुटिंआव फैदोंमोन आदा गुरु पबित्र ओमफ्राय सोरमोन बेयो सेकेन्ड टाइम दे आं खेबसे फट' लाना हो मोजां नुनाय स्टप नै सम्पाया दिनै मोनफैबाय मुसा रिजर्टआव नायनो सम्पा आदा फैलानि नाम दोननाय सम्पा आदा फैलायानो दोनदो आगै लायथुन इनि चेनेलखौ आनसाबस्क्राइब खालामना हो गासिबो आनसाबस्क्राइब खालामना हो ओमफ्राय इनिखौबो दा जोंनि आदा मेन्देलाजों आदा फैलाजों आंजों मिउजिक भिडिअ फैगासिनो बेनि एसबि करिय'ग्राफि चेनेलावहाय ओमफ्राय आनसाबस्क्राइबल' खालामना हो इनि चेनेलखौबो नङालै ओरैनोसो होनदो साबस्क्राइब खालामना हो बेनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम एसबि करिय'ग्राफि एन्ड प्रडाक्सन ओमफ्राय बेनिया जे लाइथुन नार्जारि नों चेनेलनि नामाबो दा लाइथुन नार्जारि माथो ब्लगा जेपि माबासो जारा जेपि प्रेजेन्ट आरो मोनसे बे सर्ट मुभि होग्रा खैथाबा चेनेललै मा खालामो इउटुबनि फैसा आं मिथिला ना बेनो जाहोगोन होननानै लाबोदो दिनै दायो जासिगोन बार्थडे पार्टिबो होनांगौ आरो दा बार्थडे पार्टिबो लोगो लोगो लानानै मालाय सोलोंना ला बाङाय बादुलि अ ए बहुत गोबावनि उनावसो होयो इयो दे सोलायजोबथारबायलै गोदो फैनायाव बिदि नङामोन मुसायाव मा होनो मिक्स चावमिन जादों बिराद गोथाव चिकेनबो अमाबो माशरुम माखासे भेजिटेबल्स ओमफ्राय एगबो माने मिक्स आरो ना बिराद गोथाव मोनजादों आं दिनैसो फार्स्ट टाइम बिदि मिक्सखौ मोनजाफेरदों आं नंगौ दङबा चिकेन एग बा एग बेबायदि आरो ना मिक्सखौ जाफेराखै ना आरो बेलेगाव बिदि अमा होनाय मोना ना बहुद खम खानायखौ जि फिसा सा नुदों आंनिखौ नानानि जाखांबाय जों दायो थांसै आरो ना ayo lablok san dari sibu udah मार मोजांखा गारिया सालायनो आदा फैलानो गारि सालायगासिनो आं नै बेयो बुस्थुआ बिराद इजि माने सफ्ट आरो ना गुरै नै जबाय ओमफ्राय आदाया मुवासो माथो नोंनियालाय नै दासो मोनफैबाय जोङो मोनफैबाय
Hai, mani alam zada. Mani bal. Nani apa salah ya serba kau ni lugu senyo kamzana lingor dan yo tang lagi dan nani ya. Angsu tang lagi rakai. Thibai दायो जों ड्रेस चेन्ज खालामनानै लानोसै गाइस माने बारा देखायजोबनो हायासै आरो ना मोनामोन नालाय जास्ट दानाल' फैबाय ओमफ्राय आरोलाय माथो दिन्थिनो हाबावनो ना मोनायावलाय ओमफ्राय दायो जोङो थांगासिनो ड्रेस चेन्ज खालामनो होनदो स्रिं स्रिं soda bude kya amicha bude kya क्या जल्दी खोलो दरवाजा खोलो खुले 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 आं हालाले मेथाइखौ माबा आधा फैलानिसो फार्स्ट मेथाइनि मालाय थाइगिर बिबार माबा होननाया दे जल्दी माबा गेम्स रेडि मारे खिनो ओंखारदों आया जेनेला दं इयाव सोंसै रा बाहेराव दोनसै सो गाइस आङो दायो ड्रेस चेन्ज खालामखांबाय नाइट सुट गानबाय आङो दायो ओमफ्राय नानियाव पेकिं खालामगासिनो आंबो नै पेकिं खालामखांबाय बिथिं दोनबाय बेगफोरा ओमफ्राय दायो आङो नोंथांमोननो दिन्थिनो आङो लेन्स लानानै दंमोन आरोना दायो मेगनावहाय लेन्सखौ बख'बा आंखौ मादि नुगोन फारसे लेन्सखौ बख'नायनोसै ओमफ्राय फारसेथिं दोनगोन आरोना लाइटआव फोरखौ फुनबाय नोंथांमोना आंनि मेगनखौ आसलि बायसा मोनदों नामा आंनि मेगनाबो नकलिसो मेगनखौ आसलि बायसा मोनदों आंनिखौ नै मेगना जिबौ बायसा मोनदों ओहो नांला बख'ना देखायनोसै आं डाइरेक्ट दिहुननानै देखायगोन आं नायनासो बख'नांगौ बोरैबा मोनबाय आं दे स' गाइस दायो आं नोंथांमोननो आंनि लेन्सखौहाय बख'नानै दिन्थिगोन आरोना नायबाय था नै गोलैबायसो मा गोलैखो नै ओमफ्राय नै फारसेथिं आंनिया लेन्स गैला नै इ फारसेथिं आंना लेन्सआ गैला आरोना ओमफ्राय इ फारसेथिं लेन्सआ दङ होमबा नाय लेन्स थाबा साबसिन नुदो ना लेन्स गैयाबा नै दिहुनबाय आं लेन्सखौ थिं लेन्स गैया ओमफ्राय थिं लेन्स गोनां थिंबो दिहुनसै नायना नायफैयाबा आं हायादि ओमफ्राय नै सब नकलि मिथिबाय हिन्जावसा मानसिफोरनिया नै लेन्स बख'बाय आइलेस बख'बाय नै इखौनो लगायदोंमोन आं मेगन सिङावहा लेन्सआ ओमफ्राय नैबे आरोना आइलेसआ मा सोनाङो नुदो शुटिं खालामनायाव दायो आं एसे बोग्रि जानोसै न'निफ्राय लाबोखादोंमोन आरोना बोग्रि गोरान बेखौ जानोसै ओमफ्राय बेखौहाय आङो खेबनै इउज खालामबाय स' आं दायो इउज खालामला आरोना गाबोन आलदा इउज खालामलायनोसै